जॉइंट सेक्रेटारि आरो इभेन प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ जों बुंनो हायो बिथांमोनहा बावहाय जोंनि ट्राइबेलनि थाखाय खामानि मावाखै बै समाव अपोजिशनाव गभर्नमेन्ट बिपिएफनिमोन बिथांमोननि सासे एमसिएलए बुंदोंमोन 6 शिड्यूलनि बिदिबाथ' बे 6 शिड्यूलनि भायलेसन जादोंना। हेलौ रायजोफोर बेबारनिफ्राय आसामनि बाहेरनि बिटिसिनि मानसिफ्रा अरुण'दयखौ मोननाय नंला नोंथांमोना खोनानो मोन्दों जानांगौ गोबाङानो मामाया मा बुंदों बिटिसिनि बादै आसामनि गासैबो अरुण'दय मोनग्राफ्रा मोननो थांगासिनो दङ नाथाय बिटिसिनिया मोननाय नंला बे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लानो हागोन बे समावहाय बेजोंनो लोगोसे जोंहा ट्राइबेल राइट प्रटेक्शन एसोसिएशननिफ्राय माखासे बाथ्रा फोरमायदों सार दैदेनगिरि बिथांमोना कसलाहारि सार बिथांमोना आरोना स' नोंथांमोना मोजाङै खोनासंलां जोंनि बिटिसिनि माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि 6 शिड्यूलनि मोनथायफोरखौ जोंनि 6 शिड्यूलनि आयेनफोरखौ बारगा खामानि मावबाय थादों नामा बेनि सायावनो माखासे बाथ्रा फोरमायदों थांनाय 5 बोसोराव इउपिपिएलआ सरकार सालायबाय बेयावबो बिथांमोना नुनो मोन्दों बा बिनि सायाव बिथांमोना फोरमायदों बेयावबो 6 शिड्यूलनि आयेनखौ बारसिनानै 6 शिड्यूलनि आयेनखौ भिय'लेट खालामनानै माखासे खामानिफोरखौ मावदों बिथांमोना मोजाङै नोंथांमोना भिडिअखौ खोनासंलां बिनि उनाव बुजिनो नाजा दिनैनि देरहानाय बिपिएफ सरकाराबो जेन बिदि खालामा बेखौ जों खावलायनाय थाबाय जों हास्थायनाय थाबाय बर' रायजो राजाफ्रा साफ्रोमबो थ' बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो बे समाव বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল এৰিয়াক বাদ দি সমগ্ৰ অসমৰ 30 লাখ অৰুণোদয় হিতাধিকাৰীয়ে 7 তাৰিখে 1250 টকাকৈ নিজৰ বেংক একাউণ্টত লাভ কৰিব। बुंलांखाबाय दासो आदाया बुंलांखाबाय जोंनि प्रेसिडेन्टआ जों ट्राइबेल राइट प्रटेक्शन एसोसिएशननिफ्राय जों बेखौनो 6 शिड्यूलखौनो नांबोगासिनो थादों बे थांनाय गभर्नमेन्टनि सायाव गोबांथार जोङो बे 6 शिड्यूलनि थाखाय जोङो नांबोदोंमोन बिथांमोनखौ बिराद रिक्वेस्ट खालामबोदोंमोन नाथाय जोङो अनेक 6 शिड्यूल भायलेसनखौ मोनबोदों बेखायनो जों बिथांमोनजों नांबाय थादों जे 6 शिड्यूल भायलेसनखौ दा जों बुंखाबाय 6 शिड्यूलआ जादों प्रथम गभर्नमेन्ट दाजेननायावनो बिथांमोनहा जेला फार्स्ट काउन्सिल इसि मिटिं जायो गभर्नमेन्ट दानाय लोगो लोगो इसि मिटिं जेला जायो फार्स्ट एसेम्बलि जिरायो बे समावनो 6 शिड्यूलनि खोथा माखासे बै समाव अपोजिशनाव गभर्नमेन्ट बिपिएफनिमोन बिथांमोननि सासे एमसिएलए बुंदोंमोन 6 शिड्यूलनि बिदिबाथ' बे 6 शिड्यूलनि भायलेसन जादोंना नाथाय बाहाय मा 6 शिड्यूल होननानै बे माबायानो स्पिकारानो स्टप खालामहरदों बेबायदि जों नुदों बिनि लोगो लोगो जों नुबाय मा इएमखौ बिथांमोनहा जे 6 शिड्यूलनि एक्टजों जे हाग्रामा सार आवगायाव जेला जेबायदि एग्रिमेन्ट खालामनानै लाबोदोंमोन बावहाय 75:25 होमबा बिसोर नन ट्राइबेलफ्रा साथाम बे रग' लिरनाय दंखायो माबायावनो एग्रिमेन्ट जे माने एमेन्डेड 6 शिड्यूल एग्रिमेन्टआव दंखायोमोन साथाम 12 जननि बिथोराव साथाम होमबा बे साथाम मोननांगौ नाथाय दा बिसोरो आरो नैबे बिजेपि गभर्नमेन्टआ बेखौ माबादेरनानै बारायनानै जाहाथे गुबुन नन ट्राइबेलफ्राबो बांसिन मोनो जायनि थाखाय बे नन ट्राइबेलखौसो 7 जनसिम होदों आरो सासे डेपुटि स्पिकारखौबो माने गुबुन हारिखौ होदों नाथाय बे 6 शिड्यूलनि रुल बायदि थाङाखै बेनिखायनो बै समाव जोङो बे 6 शिड्यूलखौ भायलेसन जाबाय होनना बै समनिफ्राय बुंदों बेनि 6 शिड्यूल भायलेसन जानाय आरो बेजों लोगोसे बे हानि बेलायावबो जों बेखौनो 6 शिड्यूलखौ होनदों जे हायाव जाय मोन्थाय बिजिआर आरो बे कास्ट लेन्डआव जे मोन्थायखौ जोंहा मोननांगौ आरो बर'फोर ट्राइबेलफ्राथ' मोनखानांगौ बेखौ होनबाय खिन्थु नन ट्राइबेलफ्रा मारै मोनो नन ट्राइबेलफ्राबो समान अधिकार बे समान अधिकारखौ बिथांमोनहा समान अधिकारखौ लाबोबाय थानायावनो जोंनि मानसिफ्रा ट्राइबेल मानसिफ्रा बा जोंनि 6 शिड्यूलाव माबोरै लाबोखो मारै होखो बेखौ जों दुखु मोनबाय थादों बै समनिफ्रायनो जे 6 शिड्यूल होनोब्ला ट्राइबेलफोरनि थाखाय नाथाय नन ट्राइबेलफोरनि थाखाय मारै समान अधिकारखौ जों होनबाय थादों आसामावबो बिसोर जों समान अधिकारखौ होआखै जोंनो ओमफ्राय जोंनि बिटिसिआवबा मारै समान अधिकार जानांगौ बेवहाय बे ट्राइबेलफोरनि थाखायल' होनाय बेवहाय जेरै बिथांमोनहा हाखौ बिथांमोननो जेनेबा जाय मानसिया मोननांगौ जों बेखौ बुंबाय थादों मोननांगौ ओरैबायदि जायहा पार्मानेन्ट रेसिडेन्ट जायहा बै समाव जाय मानसिया ट्राइबेल बेल्ट दानायनि सिगां दं बा 6 शिड्यूल दानाय जों जायहा फुराना मानसिखा बेवहायनो हा हु थाखानाय बे हा हु थाखानाय मानसियासो बेवहाय बे ट्रेनजेक्सन खालामनो मोनगोन बायनाय फाननाय खालामनो मोनगोन बिसोरनि थाखाय बियो माने कन्टिनिउ जागोन आरो खिन्थु गोदानथार फैनाय गोबां गोदानथार फैदों आसामनिफ्राय बारबोदों जोंनो बर' मानसिब्लाबो सोरबा बाहेरानिफ्राय फैनाया जोंना बाहाय बायफैनो मोना सोरबा बर' मानसिब्लाबो जोंना बाहाय माने इलेक्सन गेलेफैनो मोना बेबादिसिम जोंना 6 शिड्यूल दंमोन बा बर'ल' नङा ट्राइबेल मानसिया गुबुन माने जायगानि ट्राइबेल मानसि बिसोर एसे एडभान्सबो जानो हागौ खिन्थु बे बिटिसि एरियायाव जों बर'फोरनि थाखाय बा जोंनि बिटिसि एरियायाव थानाय ट्राइबेलफोरनि थाखाय बिसेसकरि बिनि थाखाय बेखौ रिजार्भेसन दोनदों गुबुननिफ्रायबो मोनफैया
दा बे जिनिसखौ बुजियाब्ला जोङो गुबुन नन ट्राइबेलफोरनोबो समान अधिकार होनायाव जोंनि मानसिफ्रा बै समनिफ्राय बेखायनो बे गोसोआव आघात मोनबोनाय बा नैबे दा इलेक्शनसिमाव खुद्रिनायजों नैबे जिनिस दानि इलेक्शननि परिबर्तन बा चेन्ज जाफैनाया बेवहाय जों नुफैनो मोनबाय आरो जोङो गोजोननाय मोनदों नङा होनबा जोङो 6 सिडुलनि थाखाय नांबोबाय थानाय जोङो हमथाबोनो हायाखैमोन दा नाथाय किन्तु दाबो जों मोनसे एसे मानसिफ्रा दा गिनाया बेनो जे दा आरो बिजेपि गभर्नमेन्टजों लोगो जागोन नामा होननानै जों दा एसे खोनादों बिजेपि गभर्नमेन्ट जायोबा इउपिपिएलआ जेरै खालामजादोंमोन बिदि खालामगोन नामा आरो जोंनाव जेरै बेबायदिनो 6 सिडुलनि माबाया थानाय नङा प्रभिजनआ थाहैनाय नङा नामा बेखौ गिदों दा दहाय जोंना प्रेसिडेन्ट दादाया बुंलांबाय जे बिटिसिनि सेक्रेटारिया प्रिन्सिपाल सेक्रेटारि लिरनांगौआव बै समाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि सिफ जानांगौ सिएम जाया बेयो सासे सिइअ चिफ एक्जिकिउटिभ अफिसार होबाय किन्तु दाखालिनिसो मोनसे आं बेखौ उदाहरन होनो हागोन जाय गिदिर कम्पानिनि परबतरानि मोनसे हानि थाखाय बे जिल्ला रायलायनोबा बाय सिइअ फैदों मा आदानि कम्पानिना होमबा जोंनि बिटिसिनाबो बे सिइअ जानानै समान रेंकनि जागोन नामा बे सासे आइएएस अफिसारा मालाबा सिइअ बावहाय जाया बेहाय बे आइएएस बे प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायनि थाखाय बिनि प्रटकला प्रिन्सिपाल सेक्रेटारि नालाय बेनि गारियाव दाबो नाय बिनि अफिसनि माबा दं बे प्रिन्सिपाल सेक्रेटारि लिरो मानो होनबा बे सिइअ लिरनो हाया किन्तु बे बिटिआरनि जाबाय गाज्रि मोनगोन बायदि साननानै फिसा लिरदों सिइअ आरो प्रिन्सिपाल अब्लिक प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिदि लिरदों किन्तु बिनि गारियाव नाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि गारियाव नाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि लिरनायसो दङ किन्तु बे प्रिन्सिपाल सेक्रेटारि लिरनो मोनामोन बिटिआर हिसाबै बे सिइअ सो लिरनांगौमोन बेवहाय किन्तु बे लिराखै मानो होनबा बियो लिराबालानो थानो हायोमोन बे सासे आइएएस अफिसारनि बिनि प्रटकला बेवहाय बियो प्रिन्सिपाल सेक्रेटारिसो बे सिइअ नङा बे मोनसे बेखौ भायलेसन खालामनाय जादों आरो जों दा बे 6 सिडुलनि बेलायाव जों मावबोफानो थानायावनो जोङो अनेकथा जों बिथांमोनाव जों बुंदोंमोन हेल्प बिदोंमोन नाथाय बिथांमोना बिनि जोंखौ जेबो हेल्प खालामाखै 6 सिडुलनि जेला जोङो जोंनि दा जेरै जोङो बे माने साख्रि बाख्रिनि बेलायावबो साख्रिखौ बाहेरानिफ्राय एनअसि लायाबालानो ओरैनो फैनानै हाजाफैजोब्बाय बेवहाय कलेज लेक्सारारफोर प्रफेसारफोर आरो जोंनि हाई स्कुलाव एमइ स्कुलाव एलपि स्कुलाव फैनायाबो गुबुननिफ्राय फैबाय किन्तु एथ' इजियै बिदि फैनो मोनामोन नाथाय दा बिसोरो आरो जोंनि बे जाय एसिएस अफिसारफोर जाय जों ब्लकआव दङ बा सार्कल अफिसाव मेनलि जोङो हानि थाखाय बा जोङो ग्रासरुट खामानि मावनाय बिडिअफोरनि थाखाय बाहाय बिराद करापसन जायो बा हानि इलिगेल खामानि मावो होननानै जोङो बेखौ गिबाय थादोंमोन दा बे गासिबो जोंनि मानसिफोरखौसो जोंनि ट्राइबेल मानसिफोरखौ बिटिसिनिफ्राय आवराव लांजोब्बाय जोंनि बर' मानसिफोरखौ आवराव लांजोब्बाय जाहाथे जोंनि लकेल सेल्फ गभर्नमेन्ट हिसाबै गावसोर लकेल सेल्फ गभर्नमेन्ट हिसाबै जों गावनो गाव मावनांगौमोन नाथाय गुबुन हारिफोरखौ लाबोजोब्बाय बेवहाय दा साफ्रोम सार्कल अफिसारफ्रा बेसेबां करापसन मावदों बेसेबां हानि इलिगेल खामानि मावदों बेखौ जों मोनजोबनानै दङ जों अनेक आरथि होनानै मोनबाय बिनि थाखाय जों बिराद दुखु मोनदों जायनि थाखाय दानि गभर्नमेन्टआ जों हाग्रामा सार बिथांखौ जों खावलायो बिथाङा 6 सिडुलखौ गावनो लाबोदों 6 सिडुलखौ एग्रिमेन्ट खालामनानै लाबोदों बे 6 सिडुलनि मर्यादाखौ लाखियो आरो बैबायदि अफिसारफोरखौ जाहाथे बिथाङा जोंनि ट्राइबेल मानसिफोरखौ लाबोयो आरो जों नन ट्राइबेल जायोब्ला इलिगेल हाबफैदों बिथांमोनखौ दिहुनहरो आरो जोङो बेवहाय बिटिसियावबो जइन्ट सेक्रेटारि आरो इभेन प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ जों बुंनो हायो बिथांमोनहा बेवहाय जोंनि ट्राइबेलनि थाखाय खामानि मावाखै अनेक जोङो बेवहाय जोङो मोनदों मिथिनो मोनदों आरो जों नुदों आरो जोङो फाइट खालामहैदों किन्तु बेबायदि सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारिफ्रा जाहाथे सेक्रेटारिफोरखौ बिथाङा बासियो आरो बिथाङा जाहाथे नायो सोर जाय कराप्टेड अफिसारफोरखौ बिथाङा बिनिफ्राय बेवहाय जायगा होआ बेखौ जोङो बिथांनाव जोङो रिकुवेस्ट खालामो मानो होनबा आवगायनि गभर्नमेन्टआ बेफोरनि थाखाय जेबो एक्सन लानो हायाखै जों मिथिदों मानो होनबा फाइलानो जइन्ट सेक्रेटारि आरो सेक्रेटारिनावनो स्टप जानानै थायो बेवहायनो फिनिशिं जानानै थायो गावसोरनो कमेन्ट होयो इएमनि बा चिफनिसिम सफैया इभेन प्रमद सारा गाव मिथिना मिथिया फाइला गावनिसिम फैनांगौ फाइला बिनिसिम फैया फाइला बै जइन्ट सेक्रेटारियावनो बिसोरनो डिसिसन होनानै स्टप खालामनानै दोनो बै समाव हाग्रामा सारनि समाव फाइला गासिबो चिफनाव फैजोबोमोन मानो होनबा बे माखासे खामानिखौ एडमिनिस्ट्रेसन हायाब्ला पलिटिकेल पावारजों खालामनो हायो चिफ सारा खालामनो हायो चिफआ हायो नाथाय बे फाइलखौ बिसोरो दानि जइन्ट सेक्रेटारिफ्रा सिएमनिसिम प्रमद सारनिसिम बा इएमनिसिम सफैहोआ बेबायदि जों अनेक मोनदों अनेक जों बेबायदि जोङो केसखौ मोनदों बेनिखायनो जाहाथे दानि हाग्रामा गभर्नमेन्टआव दानि बे 6 सिडुलनि एखे माने रुलजों खालामो बेखौ जों आसा खालामो आरो दा जोङो दा माने जाय जोङो दा होनो जोंनि जाय कन्ट्राक्टरफोर जाय बे फिसा खामानि मावग्राफोर बिथांमोनहाबो गिनाय दङ जे जोङो बे बाहेरानिफ्राय अनलाइनजों गासिबो माने कन्ट्राक्टरफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै बे खामानिखौ लाहोजोबोबा अनलाइनजों टेन्डार जाजोबोब्ला जोंनि लकेला बोरै मोनगोन बेखौबो गिनाय दङ जाहाथे बेखौबो जों अनलाइनजों जाब्लाबो जोंनि बिटिसिआव
BTCनि कन्ट्राक्टरफ्रा मावनो हानाय जेसेबां क्रेडेन्सियेल दङ बेसेबां फ्रडनि खामानि मावनो हायो बेखौ मावनो हानायखौ अहायनो BTCनि मानसिया मोनजोबनांगौ बाखि जेखौ बेसेबां गिदिर गिदिर हाया खेबसे केन्सेल थांबाय टेन्डारा खेबनै केन्सेल थांबाय होमबासो बै गुबुननि